대만인데 열만 먹고 겨워. Không biết là không phải đâu đấy. Ba này cả xin đi ngồi đi à? बिजयपुर दहला सावरांनिनो लोगोसे एटाच मोनसे गामि बोसोरफ्रोमबो एफा एफा जायो देग्लायनि जितु दैबाना थांनाय मोनानि हरसे अखा हानायाव जितु दै लोमसावनाय खोब मोनसे गाज्रि थासारि बेयावनो जोंनि गामियाव बे बिजयपुर होननाय गामियाव गैयाबाबो 10 निफ्राय 12 नखरा दै सिङाव दायो दङ होननानै बुंजायो दासिमाव ओनसोलनि दैदेनगिरिफोर बा सरकारनि साइडनिफ्राय रावबो खबर लाफैनाय जायाखै बेनिफ्रायनो आङो खावलायनो लुबैदों जाहाथे बे लोमजानाय नखरफोरखौ हेफाजाब होनायजों लोगोसे एसे अनसुंथाइ होनानै जोंनि नैबे गोग्लैसोनाय बे नखरखौ दै सिङाव थानाय नखरफोरखौ जाहाथे हेफाजाब होयो बेखौ आङो बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि सारखौ खावलायहरबाय आरो ओनसोलनि जायफोर दैदेनगिरिफोर दं थाबैनो फैनानै बे नखरफोरखौ एसे एनै मदद होफैनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय दासिम थासारियाव जोबोद गाज्रि अबस्था बिथांमोननि नखराव दाउ अमा बोरमा बहा थांखो बिनि रावबो खबर लानो हायाखै दा गावसिनि जि जोम बोथ्रोदनो ना माइरं दैरं बोथ्रोदनो ना गथ' गथाय बोथ्रोदनो माने हालाय हाफाय थासारियाव दङ नुनानै खोब दुखु मोनदों गोसोआव बानाया फुंनि 6टानिफ्राय जादों ओमफ्राय दा जोङो दा ओंखाम ओंख्रिबो संजानो मोनाखै न'आव हाबजोबबाय लायाखै रावबो दिनैनिफ्रायसो जादों दै बानाया दहाय फुंनिफ्रायनो इन्जुर मानि बायलांजोब्बाय सियारबो बायदों लेपटप सिजोब्बाय गासिबो अमा गोजाव लांजोब्बाय रावबो लाफैयाखै